स्पष्ट खोन्थाया बेनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ माने इउपिपिएल दोलोनि सापर्टारफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय प्रतिश्रुति होनानै बिथांमोना बुरखायनानै लांदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय जे गोदो 17 बोसोर बिथांमोना बर' हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै। हानि मोनथाय लानानैनो जोंनि बर'नि आन्दलना गोबां बोसोर जादोंमोन। बे हानि मोनथायनिफ्राय जानगार होनानै थांग्रा मोनसे पलिटिकल पार्टी, बे पलिटिकल पार्टीया दिनै गोदान मोनसे बाहाना खालामनानै लांनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। ओंखायनो सैथो आरो थार बेजों हान्थिग्रा बड'फा इउ.एन. ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि खान्थिखौ जेब्लायबो मान होग्रा आरो बेखौ संदाननानै आवग्रायलांग्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा इउपिपिएल दोलोनि सरकार, बे सरकारा जे नंगौ लामाजों थांदों बेखौ बिथांमोना बुजिफिननानै फैफिनदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ आरोबाव वेलकाम खालामफिनबाय। नैथियावहाय बिपिएफनिनो सातघर न'खरा दिनै बिपिएफनि आगुनि जा केरेक्टार, बे केरेक्टारफोरखौ मिन्थिनानैबो माखासे माने टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय इउपिपिएल दोलोआव सापर्ट खालामनो हायाखैमोन थांनाय बाराव। बिथांमोना दा अपेनलि ओंखारबोदों। बे सातघराबो दिनै जोंनियावहाय जइन जादों। सार मैयाहाय एसे इभिक्सन खालामनो फैबाय। बिथांमोनखौ इभिक्सन खालामनायखौ आयेन बेरेखा हा दखल खालामनायखौ मानसिफ्रा बुंबाय थादों। हारसाफोरखौ होखारा, बर'फोरखौ होखारा होननानै बुंबाय थादों। इभिक्सना खुनु कमप्रमाइस गैया। बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा बिपिएफ सापर्टार, पियरलि बिपिएफ सापर्टार। जोङो बिराद मोजाङै सावरायदों। हा दंखायो, नोंथांमोना फरेस्टआव दाथां, दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों। खिन्थु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन, खाम्फा बरगयारि नांफाना दंमोन। आंना स्पष्ट प्रमाण दङ। बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना। राबार दंफांखौ सोर हरदों? मैया जोंना सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एसेबा क्लियार होदों जे 5 लाख दाल दंफां गायनो, राबार दंफां गायनो, फांसे दंफांखौथ' नों थाइसेयाव मोना ना राबार दंफांखौ। खमब्लाबो नोङो 15निफ्राय 30 थाखा जायो। होमबा 5 लाख दंफाङाव बेसेबां जागोन? आरो बेवहाय गायनायनि हाजिरा बेसेबां थांगोन? आरो बेवहाय फेन्सिंनि माबाया फैसाया बेसेबां थांगोन? खमब्लाबो बियो 60-70 लाखनि माबामोन, बियो मोनसे मा होनो प्रजेक्टमोन। बेखौ खालामनाया सोर खालामगोन? खाम्फामोननि निस्सय आखाइ दं, बनसुनि निस्सय आखाइ दङ। जायनि जाहोनाव बे 22 घर बिपिएफ सापर्टारा बै दंफां फुलिखौ दाननानै न' लुना थाहैदोंमोन। बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया होखारफिनबाय। बेयाव खुनु हारसा बर'नि खोथा गैया। सोरबाया कमनेल खालामनो नागिरदोंबा बे जोंनि माबानिफ्राय जानगारनानै था। जोंनि सरकारा मालाबाबो बेवहाय कमप्रमाइस खालामा। दिनै बिपिएफनि बै 17 बोसोरनि समाव गावजों बिदा फंबाय जाहोलायनाय, जाथिजों जाथि जाहोलायनाय थांखिखौ सोरबा लानो नागिरदोंबा बेनि सायाव जोंनि सिला नोजोरा जेब्लायबो थाबाय थागोन। गतिके जों कमप्रमाइस खालामा। सोरहाबा जुदि हा गैया, सरकारनो आपिल खालाम। जों बेफोरबायदि जादों, जोंनो नोंथांमोना थानायनि राहा लामा होनांगौ होनना बेखौ सरकारा होगासिनो दंखायो। बा हा खुरखा जाबाय होननानै बिथांमोना गोसोबायदि जोंनि दंफां फुलिखौ दानफायनानै न' लुना थानो हागोन नामा? जों बोरै बेखौ होनो हानांगौ जाखो? बेथ' पलिटिकेल षड़यन्त्रसो। बे 22 घरा गोसो जानानै थाङाखैथ', बिपिएफआसो थांहोदों बिथांमोनखौ इनस्टिगेट खालामनानै।